सिगांथारावनो आंनि एसके बड'ब्ल इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका बाजाराव दंफैयो। बेयाव दिनै हरनि गेजेराव बेबायदिनो अनिल इसवारी आदाखौ सिनाय मोनि दुथांफ्रा बेबायदिनो गुलि गावनानै थांदों। बेबायदिनो आदा अनिल इसवारीया बेबायदिनो दायो लवार आसामावहाय दंहैयो होननानै खोनानो मोन्दों। आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायजोबगोन। नै आदा अनिल इसवारीनि न'आ बेनो आरो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन। दा जि जायगायाव जाथाय जादों बियो आमटेका बाजारनि साखाथियावनो। नैबेनो आमटेका बाजारा, नायनानै लादो। ओरैहाय फैनांगौ नै आदा अनिल इसवारीनि न'आ नैबेनो आरो। दा नै बेयावबो गुलि गावनानै थांदों। नै नायनानै लादो, हनै बैयाव नांदों, हनै बेयावबो फायरिं होदों। ओमफ्राय एक्सुवेलि न'आ वाल दंमोन, थेवबो बे वालखौ सिङाव हाबदों खोमा बारनानै। नै बेबायदि वाल दंमोन, वालनि ओरैबायदि गाजालजों फिटिं खालामनानै होनाय दंमोन, थेवबो नैबे वालखौ बारनानै न' सिंनिफ्राय गुलि गावनाय जादों। न'आ बेनो नै ओरैबायदि बेयावनो बे खयथासोआव जादोंमोनथाय आदै जाथाया? हरनि 12:30 ने? हरनि 12:30 बेबायदि जाथाया जानो मोन्दों नै। दा आङो सिङावहाय नोंथांमोननो देखायगासिनो दं आरोना मा रोखोम गावदों। एक्सुवेलि जोबोद थै गदों होननानै खोनानो मोन्दों आरोना। नायदो नै ओरैबायदि थैया अयथासार गदों आरोना। नै नायनानै लादो, आदा अनिल इसवारीया बेयावनो उन्दुदोंमोन। दायो ओरै बायरानिफ्राय गावहरनाय जादों, ओमफ्राय खोरखिजों गावनानै नै ओरैबायदि थै गदों, नै अयथासार थै गदों नै बेयावबो। ओमफ्राय आदा अनिल इसवारीया नै बेयावनो उन्दुदोंमोन। नै गुलिया नै ओरैबायदि नै बेयावबो नांदों, नै ओमफ्राय नै बेयावबो नांदों, ओमफ्राय नै ओरै बैफ्रावबो नांदों। नै बेबायदिनो ओरै खोरखिजोंबो गावफ्लंहरदों। नै बेबायदिनो मानसिफ्रा बे खोरखिजों गावहरनाय जादों आरो नै गुलिया बेजोंनो गबोदों। ओमफ्राय आरो नै बेयावबो गरसे नै ओरैबायदि खोरखिजों गावहरनाय जादों आरो। दायो नै बेयावनो उन्दुदोंमोन आदाया। ओमफ्राय आदा बोरैजों गावदोंमोनथाय? माबायाबो आलमारि गब्लंना खोरखिखौहाय बारनानै थांबावदों हरै। दायो नै बे खोरखिजों गावनाय जादों आरोना। नै नायनानै लादो, नै बेयाव हाबदों नै गुलिया, ओरैहाय एकदमबारे गब्लंजोबदों आरोना। ओरै बेयाव नांदों, ओमफ्राय ओरै नै गोजौआवबो नांदों। नै ओरैबायदि नांदों आरोना गुलिया नै बेयावबो। दायो बे खोरखिजों गावदों, मानसिया सिङाव उन्दुनानै दंमोन, ओमफ्राय बे खोरखिखौ गब्लंनानै मानसिनाव नांदों आरोना गुलिया। ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा। ओरैजोंनो थांदोंना, बोरैजों थाङामोन मानानै? माखालांनाया बै वालजों माबा गय फांसे दं बैजों। आस्सा देखाय। नै दा नै बेयावबो नांफैदों आरोना गुलिया, नै वालाव। आरो नै ओरैहाय नांदों नै गुलिया, ओरैबायदि सोरखिजोबदों आरोना। ओमफ्राय आरो नै बेयावबो गावदों, नै नायनानै लादो। नै आरो बेयावबो गावदों, गासिबो गब्लंजोबदों। आरो नैबेसो गाइस, नैबेबो ओरैबायदि गब्लंजोबदों। ओमफ्राय गावजानानैहाय ओरैहाय आदा अनिल इसवारीया नैबे दरजाजोंहाय खेंनानैहाय खारनाय जादों। नै थैया ओरैबायदि नांलाजोबदों आरोना बेयावबो। नै नायनानै लादो, ओरैबायदि थै गदों। आरो नै मानसिया जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नैबे वालजों बारनाय जादों। नै ओरै गामसा थामसा आदैना नै बेयावहाय गुनानै थालांनाय जादों। आरो बे वालाबो ओरैबायदि गाजाल गोजा होजोबनाय, अब्लाबो गावनि जिबनखौ बासायनो थाखाय बेबायदि वालजों बाज्रुमनानै खारनो गोनां जादों आदै अनिल इसवारीया। नै गासैबो ओरैबायदि गाजालजों फिट गोजाना वाला, अब्लाबो गावनि जिबनखौ रैखा खालामनो थाखाय बेजोंनो खारनो गोनां जादों, ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों। दायो आदै अनिला बेबायदिनो सिरियासलि
लवार आसाम हस्पिटालाव दंहैयो होननानै बुंनो मोनदों खोनानो मोनदों आरो ना बेहाय नांनानै बबे नांहैयो जायो